गोजोन्थों, नमस्कार। थ' दिनै आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों जे सानब्रै आगोल जोंनि दतमा ओनसोलनि बबेबा मोनसे VCDCयाव UPPLनि मोनसे पलिटिकेल केम्पेइननि हयथ' मिटिं जादोंमोन। मोनसे फोथाराव बिफां दंमोन, बिफां सायायाव जिरायदों, हयथ' गोबां रायजो राजा दंमोन एसे। दा बे रायजो राजानि गेवलां मेलाव जोंनि दतमानिनो सासे सोद्रोमा, जाय बिथांनि मुङा रायखस होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों। दा आंबो दतमानि मानसि नालाय रायखस माने सोर आं बेखौ मिथिगौ। आरो बिथांनि महरखौ मोजाङै नायबाय आङो, नंमारगौ बे रायखसानो। बे रायखसानो जादों रुपन कुमार ब्रह्म, माने रुपनाथ ब्रह्म स्मृति ME स्कुलनि सासे रिटायार्ड टिचारमोन। जोबथारनायाव रिटायार जानायनि आगोल इनचार्ज हेडमास्टार बिथाङा दसे मोनदों। दा बे रायखस बा अरफे जोंहा बे रुपन ब्रह्मआ उन्दैनिफ्रायनो स्कुलनिफ्राय जों एखेलेगे फरायनाय, आंनि क्लास मोनसेल' देरसिन बियो। बिथाङा दाखालिनि बे मिटिङाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ सबसे थगायसुला दालालि मानसि होनना बुंबा हाग्रामा महिलारि होननानै बुंदों। आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि एडुकेसन केरियारनि सायावबो बुंदों। रायखस बिथां रुपन ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारियालायनो सातबार मेट्रिक फेल जानानैसो उनाव पास जादों। रायखस बा रुपन, नोङो आंनि न' खाथिनि मानसि, नोङो जानला मोनला खोथाखौ मिथ्था भाबै एथ' नंखाय मिसा खोथाखौ बुंनो नाङा। नोङो BLT नि सासे मोजां केडारमोन, एबसुआवबो नोङो सासे बुख्रुबग्रा बुलायग्रा दाद खोमथाग्रा मानसिमोन। नोंथाङा हाग्रामाजों थाफानानै गोबां एक्सन नों खालामदों, जायनि फलाव नोङो दतमा एरियानि कमान्डारबो नोङो डिजिगनेसन मोनदोंमोन। दा हाग्रामानि नेतृत्वआव एथ' गिदिर जाथिनि थाखाय मावबोनानै दिनै गावनि बस हाग्रामा महिलारिखौ नंखाय दुरनाम होनो थाखाय सातबार मेट्रिक फेल जादों होननानै बुंनाय बाथ्राया जोबोद लाजिथाव आरो दुखु मोनथाव जादों। रायखस, ओइ रायखस, माब्ला हाग्रामाया सातबार फेल जाया? चेलेन्ज खालामनो हा खिन्थानो हागोन नोङो? हाग्रामा महिलारिया खेबसे मेट्रिक पास जादों, देबरगाव हायार सेकेण्डारिनिफ्राय सेकेन्ड डिभिसनाव पास जादों। बिनि उनाव बियो क'क्राझार गभ कलेजाव हायार सेकेण्डारि एडमिसन लादों। बेखौ एडमिसन लाखांनानै प्रि इउनिभारसिटि पास जानानै बिथाङा सेन्ट एन्टनियावबो फरायहैदों। बिनि हायार एडुकेसना बेसेबां आं मोजाङै मिथिजोबा, खिन्थु बे खोथाया सैथो, बियो जिबनाव सातबार फेल जायाखै, खेबसेयैनो सेकेन्ड डिभिसनाव मेट्रिक पास जादों आरो प्रि इउनिभारसिटि साइन्स पास जादों। उनावहाय BSc खौ BA फरायहैदों शिलंआव। दा नोंथाङा माबोरै बिथांखौ गोन्दो गोन्दो सातबार फेल जानाय, नोंथाङाबोथ' जोंनि एखेलगे जोङो क्लास, आं मिथिनाय नों थाखोसे बारा, नोंथाङाथ' खुनुरुखुम थार्ड डिभिसनाव उइथ ग्रेस मेट्रिक पास जानाय मानसि, आरो नोङो खोथा बाथ्रा बुंख'नो हायै नों मास्टार साख्रिखौनो मोनामोन, इन्टारभिउ लाना पास जानांगौबा नों फेल जाखायोमोन। खिन्थु लकेल मानसि हिसाबै बै समनि एबसुनि अननायाव नोङो बे ME स्कुलनि गाव फरायनाय ME स्कुलनि नोङो एसिसटेन्ट टिचार जादों। दा नोंथाङा बेबादि सासे मानसिखौ, सासे गेदेमाखौ बेबादि नंथारै दुरनाम होनाया जायाखै। आरो दिनैथ' नों लिडार जानो ओंखारबाय, UPPL आव नोङो हाबबाय, सिगाङाव BPF आवबो हाबदों नोङो, उनावहाय UPPL आव हाबदों, दल बाग्रा नोङो, दिनै मोनसे दल गाबोन मोनसे दल नोङो बारो। दा जेराव थाखा दं, जेराव फैसा दं, नोंसोर बिदि बारो बारस्लायो, थाखाल' नांगौ नोंसोरनो। आरो हाग्रामा महिलारियानो जेब्ला नोङो UPPL निफ्राय हाबनानै BPF आव जगदान खालामो, नोंनि बिजामादैखौ हाग्रामा महिलारियानो साख्रि होदों। नोंनो साख्रिबो होदों, कौटि थाखानि खामानिबो सेंसन होदों नोंनो। नों मावनानै खामानिखौबो आद्रा खिद्रा मावनानै नोङो कौटि थाखा मोनजादों रायखस। दिनै बेखौ नोङो सिखोमानो दासान, नंखाय होननो दासान। जों जायगानि मानसि आदिगुरि नोंखौ जों मिथियो, नोंबो आंखौ मिथियो। खिन्थु नों बेबादि हाग्रामा महिलारिखौ 7 बार मेट्रिक फेल जादों होननाया अयनाय जादों, बिराद अयनाय। दिनै नोङो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि होनदों। माब्रै थगायसुला दालाल जाखो हाग्रामाया? ना नोंसिनि प्रमद बर'आसो थगायसुला दालाल? प्रमद बर'आसो जाथिखौ थगायदों। मा BTR agreement बेलाय प्रमद बर'नि एग्रिमेन्टआ? पिस एग्रिमेन्ट लायनो मा पिस एग्रिमेन्ट बियो? मा दं बाहाय? हाग्रामा महिलारिनि 6 शेड्युल BTC एग्रिमेन्टखौ नायनोसै, 2003नि 10 फेब्रुवारियाव जानाय बे सुक्तिखौ नायनोसै नोङो। नोंथ' इंराजिबो रोङा, रोङैखाय जेबो मिथियाखै होनदां दाबो। आंथ' नोंखौ लाजिबायसो। नोङो इंराजि रोङा, BTC आव मा दं मा गैया नों मिथिया। BTR आव नोंनि प्रमद मैखारि थगायसुलाया मा लाबोदों बेखौबो मिथिया नों। ब्लाइन्डलि प्रमदनि पेटेर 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 दाउ मैना बादि सालाखि खोथा बुंनायाव नोङो भुलिनानै थाखानि लबाव बेजों लोगो जाहैनानै दिनै आरो बेजों लोगो जानानै नोङो गावनि अरिजिनाल बस बेखौ नोङो दुरनाम होनो थांगासिनो दं। बे मोजां खामानि नामा रायखस? नोंथ' जाबा जानानै लाइ बिसिग्रा बेवहाय गोलैबाय नोङो। हाग्रामानिफ्राय जाबाय नों, बिजामादैनो साख्रि बिना होबाय नों। नोंखौ BPF आव लाबोनोनो बिजामादैनो साख्रि बिना होदों नोङो, आरो दिनै हाग्रामाखौ नोङो रायबाय नोङो। मासि अयनाय बिसास घातक मानसि नोंलाय। जाबा जानानै मा होनो बिदिखौ लाइ बिसिग्रा, जासे जानानै लाइ बिसिग्रा नोङो। जेराव जायो बेहायनो खियो नोङो। जे थोरसिनिफ्राय जादों बे थोरसियाव खिग्रा नोङो। नोंथ' कौटि थाखानिबो खामानि मावबोदोंमोन हाग्रामानि अननायाव। दा बे नोंनि मैखारि खोथा बुंनायखाय आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो नंखाय नंब्ला देबरगाव हायार सेकेन्डारियाव सोङै हाग्रामानि मेट्रिक पास जानाय रेकर्डखौ चेक खालामहै मोनगोन नों 7 बार फेल जानाय नों मोना रायखस। दा दिनै नोंबोथ' थगायसुलायावनो गोलैबाय। बेबादिब्ला प्रमद बर'जों जयेन लानाय लोगो लोगो थगायनो सोलोंबाय नोङो। हाग्रामाखौ मिथ्या खोथा अपमान खालामनो नों खोथा बुंबाय। होमबा नोंसिनि प्रमद थगायसुला। दिनै राजु नार्जारियाबो थगायनानै बहुद खोथा बुङो, आरो दिनै नों रायखसाबो बुंबावबाय। होमबा नोंसोर थगायसुलानि ग्रुप। UPPL means थगायसुला, थगायसुला means UPPL। बेबायदि एस्टाब्लिश खालामनो नोंसोर थांगासिनो दङ। दिनै नोंखौ आङो बेवहायनो वार्निं होबाय, UPPL आव नों हाबदों हाब, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। रायजोखौ मिथ्या भाबै खोथा दा बुं नोङो। नोंहा लिडार जानायनि मोनसेबो कुवालिटिबो गैया, जेबो गैया। जेरै रायखस नोङो हां हां मानसि बुग्रा मानसि जाग्रा स्टाइलावसो नोङो गोलैयो। लिडार जानानै लेक्सार दाहोनो रोङाबा, स्टाडि गैयाबा, आं नोंखौ दिनैनिफ्राय वार्निं होबाय। जानला मोनला जाला साला नोङो खोथा दाबुं रायखस। न' खाथि खाथि मानसि जोङो, आं नोंखौ बारा बुंनो गोसो गैला। एसेयावनो आङो नोंनि सायाव बुंनायखौ दोनबाय। आं दा दिनै उरखावखौ बुंगोन। उरखावाबो बाथाबारिनि, जोंनि दतमानि। बिथां उरखाव ब्रह्मआ आंनि बोसोरसे जुनियर। बेबो खुनुरुखुम मेट्रिकखौ 3rd division जादों, हायार सेकेन्डारि 3rd division जादों, BA simple pass जादों। न' डाउट हयथ' ग्रेजुवेट BA pass जानायखौ आं खिन्थु मिथिया। हायार सेकेन्डारिखौ प्रि इउनिभारसिटि होनो बै समाव, बेखौ बियो पास जानानै क'क्राझार कलेजाव फरायदों। दा बिथां उरखाव गोरोआ न' डाउट एबसुखौ दैदेनबोदों, खिन्थु बर'नि गेजेराव खौसेथि सिफायग्रा होननानै बुंबा बे उरखाव गोरायाबो सासे। उरखाव गोरा ब्रह्मआ गोदोनिफ्रायनो खौसेखौ सिफायबोदों आरो एबसुनि गेजेराव डिभिजन लाबोदों, गावजों गाव माने जुजिलायनाय, रायखोमालायनाय, एरख्ल' एरख्ला बिथाङा लाबोदों। दिनैहाय जेलानाखि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आन्दलन जाबाय, भिगरास मुभमेन्ट जाबाय, भलान्टियार फर्स जाबाय, मिलिटेन्स फर्स जाबाय, नाथाय बेजोंबो जोङो सौहाजोबाखिसै। उनावहाय BLT दानानै आन्दलन खालामबाय, BLTआ भिगरास मुभमेन्ट खालामबाय, बमा गावबाय, सिलाय गावबाय, रेलगारि बाग्राय होबाय, दालां गुब्रु होबाय। बेनि उनावहाय जेब्ला एरेन्जमेन्ट जाबाय, टक First round talk, second round talk ओरैबायदि जाबाय। बे जानायनि उनाव जोबथारनायाव बिएलटि आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों डिसकासन जाबाय, एग्रिमेन्ट जाबाय। बे एग्रिमेन्टआवबो नोंथाङा बे समाव एबसुनि प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारिया जेनेरेल सेक्रेटारि, बे समावबो बिएलटिजों लोगो जायालासेनो आङो सहि होआ होननानै नोंथाङा आलदा साइड दानना थादों। होमबा खौसेथि सिफायग्राया सोर? नोंनोथ' देखुन गुदियाव दङ बिएलटिजों आलदा जानाय। आरो जेब्ला बिएलटिया एग्रिमेन्ट जाबाय 13 मास बिथांमोनहा इन्टारिम गभर्नमेन्ट मालाय ग्रोम ग्रोम सालायबाय, गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावबाय। बिनि उनावहाय इलेकसन जाबाय। जेला इलेकसन जायो 40था समस्थियाव नोङो बै समनि एबसुनि गावनि पार्टनारफोरखौ गाव चिफ जानो थाखाय नोङो नमिनेसन होदोंमोन, भट होनो सेस्था खालामदोंमोन। नाथाय मा खालामनाय बे समावहाय मालाय बिएलटियाबो एग्रिमेन्टखौ जों लाबोदों, एग्रिमेन्टखौ मावफुंनांगौबा बिएलटि केडारफोर नङाब्ला जानाय नङा होननानै हाग्रामा महिलारियाबो गावनि केडारखौ नमिनेसन होहोजोब्बाय। बेनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बांसिन मोनबाय, बांसिन मोननानै बे गभर्नमेन्ट दाबाय, बेजोंसो बिटिसिया थिखिदों। आरो हाग्रामा महिलारिया बै समाव तरुन गगै सरकार हितेश्वर शइकियानिफ्राय आरम्भ खालामनानै गभर्नमेन्टनि जथेस्थ' मोनदों, अननाय मोनबोदों बिथाङा, बेखौबो मानिनांगोन। मानो अननाय मोनदों? बे समाव एनडिएफबिया सभारेन बियोमोन, बे एनडिएफबिजों हाग्रामा महिलारिया सापर्ट होआखै, एसे उल्था मावबोदों। गभर्नमेन्टआ बे सेपारेटिस्ट आलदा सभारेन रायजो बिग्रा बिसोरनि बेरेखा जानायखाय हाग्रामा महिलारिखौ अननानै बेनो जथेस्थ' कपारेसन अननाय बिथांमोनहा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ दिन्थिदों। आरो बे हिसाबै बिटिसिखौ बियो सुन्दरभाबै मोजां मोजां पावार एन्ड फांसन होनानै बिटिसि एकर्डखौ खालामदों आरो रायजो बेंहोदों। आरो बिनि 15 बोसोर सासनाव इन्टारिमजों फ्राय 15 बोसोरखौनो हमदो, 15 बोसोराथ' इलेक्टेड, 17 बोसोर बेवहाय तरुन गगै कंग्रेस सरकार दंमोनब्लाबो बिटिसि एलेकानि राजनितियाव कंग्रेसा आखाइ होआखै, गोजानाव थादों। এইটো হাগ্রামা বিটিসি চলাব, আমি ইন্টারফিয়ার নকৰো, এইটো হাগ্রামাই কৰিব, হাগ্রামাহে জানে। माबा मोनसे बिटिसिनि एगेन्स्टै गभर्नमेन्टआ डिसिसन लानांगौबा এইটো हाग्रामा हुदिब লাগিব होननाय होनलायलायोमोन। दा बे रोखोम हाग्रामाया अननाय मोनबोदों। नोंथां उरखाव गोरायाथ' बै समाव वान मेन एक्सपार्ट कमिटि जेला जेके पिल्लाइखौ दानानै होयो, सेपारेट स्टेट बर'फोरनो होनोसै, वान मेन कमिसन दाबाय, बिराद मोजां खोथा। बुरजा मेम्बार थायोबाथ' प्रब्लेम, सासेल' मेम्बार वान मेन कमिसन जिके पिल्लाइखौ नोङो सन्थुस्थ' खालामनो हायोबानो जोंना बर'लेण्डआ जाखाबायमोन। नाथाय बे समावबो नोङो एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै नोङो जिके पिल्लाइनि वान मेन कमिसनखौ जोगारबाय। आरो आं खोनानो मोनदों बड' नेसनेल कनभेनसन जानाय समावबो नोङो बेखौ जोगारदों। अन्जलि दैमारि ग्रुप आरो रन्जन दैमारि ग्रुप ओरै ज' बड' नेसनेल कनभेनसनाव फैजोब्बायमोन। बाहायबो बर'लेण्ड मोननायनि मोनसे लामायाव अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों खनथामसिम रायलायनाय प्रग्रेस जाबायमोन। नोंथाङा बेखौबो उनाव डिनाय खालामदों। दा नोंथाङासो होमबा बिदिबा खौसेखौ सिफायग्रायाव नोंनो लिस्टआव गोलैयो। आरो दिनै नोङो केबिनेट मन्थ्रि जालायलायबाय, हा लेखाखौ नोंथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिजोबला। दिनै नोङो एबसुनि बिराद लिडार फिल'सफार होननानै नोंसिनि एबसुनि मानसिफ्रा नोंथांखौ सानो बुङो। दुनियानि एबसुनि प्लेनिं साजेसन एडभाइसखौ नोंथाङा डिजाइनखौ नोंथाङा बानायो होननानै बयबो बुंसोलायो। दिनै नोंथाङा केबिनेट मन्थ्रि जासेयावबो एथ' बोराय फुराना एक्सपिरियेन्स पलिटिकेल लिडार जानानैबो दाबो नोंनावबो माथो बिटिसिनि कनसेप्ट बिटिआरनि कनसेप्ट गैया। नों माब्रै हाग्रामाखौ दाखालि मा थात्था होगोन नोंलाय? बोले नोङो जुदि बिटिसिनि चिफ जायो बिटिआरनि चिफ जाया, थारमाने बिटिआराथ' जाबोगासिनो दंखायो रायजोआ, रायजोआ बिटिसिआनो फैखाबाय होनलाबायबाय नों। माब्ला बिटिआरा रायजो जाखो? हा उरखाव गोरा बिटिआरा माला गभर्नमेन्ट जाखो? आरो दानि 125 एमेन्डमेन्टआव बिटिआर गभ जागोन फैगोन सानदों नोंथाङा? जाया, आं बुंगोन जाया। बे अमर सिं ब्रह्मआ बुंबाय बे 125 एमेन्डमेन्टआव बिटिआर गभ फैया। बिटिसिआ गभर्नमेन्टआ बिटिसिआनो थागोन। दा हाग्रामानि बुंनायाथ' नंगौ जे बिटिसिनिसो चिफ जागोन, बिटिआरआथ' गभर्नमेन्ट नङा। बिटिआरआ मा बै समनि बिटिसिनि एरिया बिटिएडि होनोमोन, बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट, मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ बिटिएडि होनोमोन। बेखौ नोंसिनि बिटिआरआव नोंसोरो मा खालामदों, रिनेम एस बिटिआर होनना बुंदों। So it indicates only the area, not the government. Government is as per the MOS of BTC agreement, BTC accord. The BTC territorial Bodoland Territorial Council is the self governing body, it is the self governing autonomous district council. नंखायनो गभर्नमेन्टआ दाबो बिटिसियानो दं। नोंनि सेक्रेटारियेटआवबो बिटिसिखौनो लिरो दिनैसिमबो। नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनानै नोंसिनि मानसिया बिटिआर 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 गभ होनलाबाय थादों। नङा उरखाव गोरा, नों दाबो मन्थ्रि जालायलायनानै बिटिआरखौ गभ सानोब्ला नोंनि बिराद मुरखामि, दाखालिबो मुरखामि होननानै नोंखौ नों परिसय होखाबाय। आं जावले जावले होननो थांला, हा बेबादि जानो नाङा। लिडारा क्लियार जानांगौ। दा नोंथांबादि बे क्लियार नङै दग' मग' आख' फाख' हा आमा गमा टाइपनि मानसिया दिनै जाथिखौ दैदेननानै यंगार जेनेरेसनखौ मिसलिड खालामगासिनो दङ नोंथां उरखाव गोरा। दा सानै हयै मोजाङै बाथ्राखौ बुंनाया दं। दिनै नोंथाङा मानि मन्थ्रि उरखाव गोरा? नोंथां you are the cabinet minister of which department? बबे डिपार्टमेन्टनि? आं मिथिनायाव गोरोन्थि जायाब्ला नोंथाङा बड'लेण्ड वेलफेयारनि मिनिस्टार। हा बड'लेण्ड वेलफेयारा मालानिफ्राय जाया? बड'लेण्ड वेलफेयार होननाय आसामाव खुनु डिपार्टमेन्ट गैयामोन। नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डाङरियाया दाखालि नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टखौ खुलिदों। दा बेखौ खुलिनाय लोगो लोगो आसामनि मोनसे डिपार्टमेन्टआ गोमादों। बे मा department? Welfare of plains tribe and backward classes, WPTNBC डिपार्टमेन्टआ गोमादों। सेन्ट्रेलनिफ्राय WPT नि गोबां फान्ड फैयोमोन गोदो, बेखौ जोङो ट्राइबेलनि वेलफेयारनि नामै लामा सामा हस्पिटाल गोबां डेभेलपमेन्टेल खामानियाव रायजोनो नांगौखौ मावनो हायोमोन, डेभेलप खालामनो हायोमोन। नाथाय वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट जानायनि उनाव बे वेलफेयार अफ बड'लेण्ड बे डिपार्टमेन्टहा फायसा दंना गैया, फान्ड दंना गैया? फान्ड दङब्ला नोंथाङा बहा बाहायदों? नोंथ' गोबां जायगायाव लामा गाज्रि दं, दालां बानायनांगौ दं, बहाबा माबा माबि लुनांगौ दं, बेखौथ' लुनो हागौमोन। नोंथाङाथ' मोनसेबो दिनै माथो सेंसन होनानै लुनानै देखायदिया। WPTNBC नि फैसा बहा थांजोबखो? दा दिनै नोंथाङा मोनसे जिनिसखौ मार्क खालामदोंना खालामाखै? वेलफेयार अफ बड'लेण्डआ आसामनिसो department. It is created by the gov of Assam, not by the gov of India. Central गभर्नमेन्टजों बे क्रियेट जानाय नङा। दा सेन्ट्रेलनि बाजेटआ दिल्लीयाव फान्ड एलोकेसना WPTNBC हिसाबै हयथ' दाबो दङ ना? नोंथाङा वेलफेयार अफ बड'लेण्डखौ दिल्लीसिम एस्टाब्लिश खालामहैनो हाबाय नामा? दिल्लीयाव बड'लेण्ड वेलफेयार होननाय डिपार्टमेन्ट दंना गैया? आरो जुदि डिपार्टमेन्ट गैयाबा बेवहाय बोरै फैसा हाबनो, बाजेटआ बोरै हमजानो? बाजेटआव फैसा हमाबा नोंनि वेलफेयार बड'लेण्ड वेलफेयारखौ नों बोरै सालायनो? ओमफ्राय बै जे ट्राइबेलनि नामै बेकवार्ड क्लासनि नामै बै जे WPTNBC आव जे फान्ड फैयोमोन बे थाखाखौ दा बहा बाहायदों? दा दिनै बेवहाय मोनसे खोथा फैबावो, WPTNBC खौ जुदि नोङो बड'लेण्ड वेलफेयाराव जुदि कनभार्ट खालामबायबा, दा बे ट्राइबेलनि थाखाखौ जुदि बाहाय बाहायबायबा, बे ट्राइबेलनि थाखाखौ वेलफेयार होननानै बुङोबा बायथ' जाथिजों खोथा गैला, कास्टजों खोथा गैला। होमबा बड'लेण्डआव जेसेबां माने ट्राइबेलनि बादै नन ट्राइबेल थायो बिसोरबो बेनि फान्डनि थाखाखौ माने मोनजाजोबनोसै, राननानै जानाय जानोसै। खिन्थु बे आगोलनि WPTNBC आ पियरलि ट्राइबेल आरो शेड्युल कास्टनिमोन, बेनि नामै सेन्ट्रेलनिफ्राय थाखा फैयोमोन। आरो बै ST आरो SC डिपार्टमेन्टफोरनो वेलफेयार गोबां खामानि माने अनसुंथाइ हरनो हायोमोन। दिनै बेखौ मा खालामखो? नोंथाङा हायोबा क्लियारिफिकेसन हो जे WPTNBC आ दा दंना गैला, दङब्ला बिनि हेडनि थाखाया बहा थाङो? आरो दिल्ली गभर्नमेन्टआव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ रेजिस्टार जादोंना जायाखै नामा? इयुनाव फान्ड फैबाय थागोन ना थाया? ना बे नोंथांमोननि UPPL गभर्नमेन्टसिमल' बे थागोन बेलाय? बेखौ नोंथाङा क्लियार खालाम। दा नोंथाङा आरो मोनसेबाव जे दाखालि पलिटिकेल मेटार, बियो नोंथाङाथ' राजनितिकआव बिराद एक्सपार्ट। हाग्रामा महिलारिया 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होनायाव नोंथांखौ आं बिराद खर' सानाय नुदों। उर्खाव गोरा नोंथां, बले हाग्रामा महिलारिया मारो हाखा दावरा दानो 22था समस्थिनि केन्डिडेट बोरै डिक्लेयार होखो? बेखौ नोंथाङा माने फारसेथिं गिदों, संखिदों, आरो फारसेथिं नोङो माने हाग्रामा महिलारि बिपिएफखौ माने लाजि फोनांनायनि बाथ्रा नोंथाङा बुंनो नाजादों। माबोरै हाखा दरा दानो होखो? हाग्रामाखौसो नों गिदों होनदों जे गिनानै थाब होदों होननानै। हाग्रामाया गियाखै, गियैखायनोथ' थाब डिक्लेयार होदों। नोंसो गिनानै दिनैसिमबो नोंसोरनि इउपिपिएलआसो होनो हायाखै। मानो नोंथांमोननि इउपिपिएलआव सिलाय बिलाय सैमा अरलायनाय बादि केन्डिडेटनि पस्टखौ लानानै अरलायगासिनो दं। मोननै ग्रुप मोनथाम ग्रुप जागासिनो दं, मोनबा गाहामसिम जों खोनायो। आरो नोंथाङा बुंदों बले जोंहा बिजेपिजों जुजिनाङा, फेक्टर नङा। नोंथाङा बुंदों बिपिएफजों जोंहा जुजिनाङा, फेक्टर नङा। आरो नोंथाङा बुंदों जोङो कंग्रेसजों जुजिनाङा, जोंहा इउपिपिएलआ जुजिनांगौआनो गैया। जोंनि जुजिनाया जोंना जोंजों जोंनो, जोंना इउपिपिएलजों इउपिपिएलनो जुजियो होनदों। अ नंखायनो नों केन्डिडेट होनो हायाखै। नोंसोरो गावजों गाव जुजिगायाखै, दाबो जुजिगासिनो दं। इलेकसनसिम नोंथांमोननि इउपिपिएलनि मानसिया गावजों गाव नाख्रा खुन्था जुजिलायबाय थागोन आरो रायजोनि भटआ नोंथांमोना गोमागोन। अर्थात এইबारनो इउपिपिएलनि जोबथा। नोंसोर दाखालि स्राद्ध खुंदों, जोनोम सान सानदों, दतमायाव बिराद गिदिर पेन्देल लुनानै नोंसोरो इउपिपिएलनि जोनोम सान खुंदों मैया। दा बेखौ नायनानै आं सानदों, बेखौ जोनोम सान होना लासेनो सारादु सान होननानै बुंबाबो गाज्रि जानाय नङामोन। मानोना नोंसोरो जोबसिगोन, एबार इलेकसननि उनावनो इउपिपिएलआ जोबनो हासिगौ, जोब्बाय। आं बेखौ माने नुहुरदों। आरो नोंसोरखौ दिनै रायजो राजाया नोंसोरनि थगायसुला नंखाय मिसा प्रतिश्रुति होनाय, एसुरेन्स होनाय, अरुनदयखौ लानानै जाम्बि जाम्बा रायजो राजाखौ थगाय थसि खालामलाबाय थानाय, अरुनदय मोननोबा इउपिपिएलनाव फै, इउपिपिएलनो भट हो होनलाबाय थानाय, आइएवाइ न'खौ लानानै बिपिएफ सापर्टारफोरनि न'खौ नोंसोर थगाय थगाय होआखै दिनैसिमबो। नागरिकखौ बिदि माने पार्टिखौ लानानै थगायो नामा? थगायनोथ' नाङामोन ना, बयबो मोनथों। बिपिएलआ बयबो बिपिएल लिस्टआव फैखानायखौ नोंसोर दानजोबदों। बे इउपिपिएलनि नङा, बेनिखौ दाननांगौ। आरो बेखौ नोंसोरो दस्रा माने मा होनो बिदिखौ आइडि नाम्बार गैयैफोरनो होदों। दा बिसोर बेसेबां इलिगेल। दिनै नंबाङै जाबाङै नोंसोरो गोदान गोदान स्किम माने डिक्लेयार होयो, थगायो। आरो नै दा ब्लेंक चेक राननाय खोनादों। ब्लेंक चेकआ एकाउन्टआव थाखा दंना गैया, बाउन्स जागोन जमा होयोबा। रायजो राजाफोरनो ब्लेंक चेक एडभान्स थाखा रानबाय नोंसोर मानसिखौ बोनो थाखाय। हरेस जेला बेंकआव थाखा बख'हैगोन, हयथ' बेंकआव एकाउन्टआव थाखानो गैया। बेबादि नोंसोर थगायदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो होनदोंमोन, दिनैसिमबोथ' नोंथांमोनहा होनो हायाखै। न'खर न'खर साख्रि होनो होनदोंमोन, सोरनो साख्रि होखो नोंसोर? सासेनिबो दिनैसिमबो न'खराव होनो हायाखै। बन फानग्रा, बन खनग्रा बिथांमोनखौ बन फाननानै जानांला होननानै नोंसिनि प्रमद बर'आ बुंदोंमोन, दिनै जादों नामा? जायाखै। दा नोंसिनि थगायनायखौ दिनै रायजोआ फेदाब जाबाय, मिथिजोब्बाय। नोंसिनि इउपिपिएलनि गोबां मानसि दिनै दोलै नोगोरै हाबगासिनो दङ। आरो नोंसिनि गेजेराव दा केन्डिडेट सोर दारायगोन सोर दाराया बेखौ लानानै जुजा माख्रा जानानै दं। नंखायनो नोंसोर दा होनो हायाखै नालाय। हाग्रामाया बिपिएफआ बिसोरना खुनु बेबादि बेले बेजे गैया, क्लियारखा, नंखायनो होनो हाबाय। दा बे एडभान्स भाबै बिथाङा डिक्लेयार होनायखौसो नोङो थाबथा खालामबावबाय। उर्खावगोरा माबोरै? जेब्ला आङो दिपेन बर'जों प्रमद बर'जों खौ रायबाय थायो, बै मोनसे समाव आङो ससियेल मिडियायाव रायबाय थायो। बे समाव सानसेखालि मोनानि 12था समाव मानसिया एसे लोंसोदोंमोनदां, बिथां मानाव गेदेर चन्दन ब्रह्मआ लोथो लोथो अबस्थायाव आंखौ बुंहरदोंमोन, ओइ अमर दा, नों माथो खालि दिपेन बर'जों प्रमद बर'जोंखौल' रायोब्रा। आसल दायैया उरखाव गोरासोलै आदा, उरखाव गोराखौ राय। नों मानो खालि दिपेनजों प्रमदजोंखौल' रायो? उरखाव गोराखौ राय होननानै चन्दन ब्रह्म मानाव गेदेर एक्स मिनिस्टारा आंखौ मोनानि 12थायाव फन हरनानै बुंहरदों। नाथाय आङो नोंथाङाबो लकेल मानसि, आंबो लकेल मानसि, माने लकेल मानसिजों मानसि माने बुंलायनाया थिग जानाय नङा, बेखौ आं सानदोंमोन। खिन्थु दिनै नोंथाङा बांद्राय मिसा खोथा बुंबाय थानायनि थाखाय आरो बिटिसिआ मा बिटिआरआ मा बेनि कनसेप्टखौ मोनैनि थाखाय आरो नोंसोर 125 एमेन्डमेन्टआव बिटिसिआ 60था कनस्टिटिउन्सि जानानै बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै फैगोन होननानै बुंलाबायनायखौ लानानै नोंनि सायावबो आङो बुंनो गोसो गैयामोनबाबो दिनैनिफ्राय एसे एसे बुंनो नाजानाय जासिगोन उरखाव गोरान।